अहा जासे जानानै आंगायलायनानै आंहा आन्थनि नार्जारि इउटुब चेनेला सेटे हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिथाङा फुङावनो माने बिबै लानाव थांनो थांनो होननानै लिंगासिनो आरो फुंनिफ्रायनो दावराव आरो लोगोफोर बे बाथ्रा फंसेखौ माला गारहोनो हागोन आं बेखौसो सिन्था आरो लोगोफोर माने नोंनि खामानि थानायबो मिथिया गैयैबो मिथिया आरो गथ'फोरनिबाथाय बिदिनोसै आरो ओमफ्राय थांनो होननानै फुंनिफ्रायनो लिंगासिनो ओमफ्राय माने जेबो माने खामानिया जायाखै आंहा मावनाय दांनाय अब्लाबो माने बिथांनि गोसोखौनो माने गोजोन होसिगोन आरो गोजोन होनांसिगोन ओमफ्राय सान्दुंआबो ओरैबायसा थिं लोगोफोर नाय ए साननैसोआव बिराद अखायानो अखामोन ना बेनिफ्राय माने दिनैसो बिराद जिब्रालायदो होरो होनबोलायदो लोगोफोरनो सान्दुंआ मानो गार'खो फुथ्लाखौलाय मानो जाउनखो आं होनबायसैलाय जि आथुरा थांनांसिगौ माने भिडिअ मबाइल थांगोन आबार माने मबाइलखौनो भिडिअ लानायखौ नुखानानै माने बाब्राबखादों आन्दाज दंखायो बिथाङा माबा थांगोन हायाबा नै हायेन हाय मा खबर माने लोगोफोर माथो रोंसाराखै आरो दासो सिटि टाटा फुंखा बुंनो रोङो थांगोन आबाथ' थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थाबायनोबा बिराद बायो नोंखौ इदि गे बानानै लांबाय थानांगौ आरो थांनायानो नायलाय थाबायनांगौना नोङो एसे गिलिरखौ नोंखौ एसे सान्दुं गोसायाव बानानै लांबाय थानांगौ आरोना जि थाबायनो बाखायो अलसियाथार अलसिया मोनफैलायबाय जोंहा बाग्लुं बामग्लुं बेसेबा फैनायनिल' हाल्लानो फिसालाया नै सानसेया नै सानसेया नै लांफैनो नोंखौनो गोसोखांबाय थायो नै माथोलाय न'आव थांबालाय माथो नोङानो दखाना फैद' नोंसानि थास' आथिंखौनो इसे लांनांगोन आं थास' आथिं सायनो सोलाबाखै गथ'जों सायनो मोनलाङा हरखानायखौ माबा आरो गथ'जों सायनो सोलाबो नोंसानिखौनो मुथासो लांनांगोन दा मादे लोमजायो इयाव दोननो हो मादैखौ इयाव दोननो हो इदि मोनजानायखाय जालु जालाखायनोथ' फैनो लुगैयो खिखौ मोनजायोना ना निसान हायेन नै हायेन जोङो जोङो आपेल नङा दालिम आदानो वाव जा बिदिस' इयावनो दोनथ'नोसै आं सायाबो गैया होलायनानै इयावनो थाथ'सै एकदम सान्दुंजों इयावनो थाथ'सै मेंस्रो फैलायबाय लोगोफोर ओमफ्राय थफ्ला थफ्लि मा लाना फैखो आं ओमफ्राय फिसालाखौ गारबोबाय आं लोगोफोर टाइमाबो 11ता 12ता जालायलांबाय आरो ओमफ्राय माने बोराया हालेवनो थांदों नालाय ओमफ्राय दा थाब मोनजाफैयाबाथाय लौरुआ बिखुङाव बारखोआबानो गाहाम होननाय बायदि आरो ना ओमफ्राय आं माबार ओंख्रिखौ संनो फैबाय आरो ओमफ्राय लोगोफोर आं मा लाना फैखो न' गाहायनिफ्राय लोगोफोर नै ओमफ्राय थास' आथिंखौ इसे माने बिजावजालिफोरा अरनानै हरबाय आरो बेनिफ्राय लोगोसे नाबो बायनो हरफादोंमोन बिबोनां उन्दैथारमोन आरो ओमफ्राय नै लोगोफोर ओमफ्राय नाखौबो मोजाङै माने सुना लाखाबाय ओमफ्राय लोगोसे थालिरबो आरो इसानाव माने बिराद थालिर गोमोन जागासिनो दं आरो इसाननैसोआ माने थालिरानो थालिर आरो ओमफ्राय थालिरबो हरदों नै लोगोफोर ओमफ्राय लोगोसे नै मनायावबो थालिरखौ माने आखानै हरदो आरो लोगोफोर माने गथ' गथाय जाहैथो होननानै ज'नो ओमफ्राय थालिराबो माने बिराद मोजांथार जाथावथावनो जि अन्थाव बिउटिफुल थार लोगोफोर मैयासो माने थास' आथिं जादोंमोन लोगोफोर अब्लाबो माने ज्राब जाजाबनाय जानोसै आरो दिनै आरो ना मैयाथ' आरो मिरामिससोमोन नालाय ओमफ्राय दिनै माने थास' आथिंजों नाखौ जानोसै आरो ओमफ्राय मिरामिसनि सादा बेलेग ओमफ्राय ना होनायनि सादा एसे बेलेग जायो नालाय ओमफ्राय संहोलांनोसै र' आं लोगोफोर सारायाबो बरिया दुंबाय ओमफ्राय नाखौ एवना लाग्रोनोसै र' गिबियावनो जाथारनोसैबो लोगोफोर ना एवनाया जारावराव एवलायथारबाय आं नै लोगोफोर गोजा जालायनाय ओमफ्राय नै एवखांबाय बे मोनथामखौ ओमफ्राय नै आरो दंबावो पिस मोनथाम
ओमफ्राय फिसालानो मोनसे दिखांना दोननोसै जानाय जायैनि गोरोन्थि गैया हनै गोलैलांबायसो फैबायहाय ना एवनायाबो आंना नै भिडिअ खालामनायावनो गलायलांबायहाय जारलासो जि मेजेमखाहाय लोगोफोर नाया ओमफ्राय मा ना इदिखौबो आं मिथिया आरो ओमफ्राय बिराद मेजेम ओंखारदों ओमफ्राय नै एवखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै मोनसेखौ माने फिसालानो दोनबाय ओमफ्राय सामब्राम थामब्राम होना हरखानोसै रंखौबो होना हरखाबाय आं लोगोफोर उनाव होबाथाय माने रं गोथां मोनामो नालाय ओमफ्राय नै थास'खौ होना हरनोसै ओमफ्राय लोगोसे माने जारि बिलाइबो होगोन आङो माने मैयानि कमेन्टआवहाय खायसे खायसे आगैमोना होनो हरदों आरो जारि होबाथाय बिराद गोथाव मोनजायो आंबो ओरै होननानै ओमफ्राय थारैनो माने बिराद जारि होबाथाय गोथाव मोनजामारो आरो बेनिफ्राय लोगोसेनो माने थास' आथिं संग्राफ्रोमबो आं माने जारि होआबाथाय ओंख्रिखौ माने संनो बायो आरो थास' आथिं ओंख्रिखौ माने जारिखौनो आङो दोंनै दोंनै बिदि होखायाबाथाय माने थास' ओंख्रि जानाय बायदिखौनो मोनाहाय लोगोफोर ओंखायनो आं सानफ्रामबो माने थास' आथिं ओंख्रि संबाथाय जारिखौ माने बाहायो आरो ओमफ्राय जारिखौ दसे थानानै होना हरसिगोन जाब्रां गरनै जिरा गरनै होबाय ओमफ्राय लोगोसेनो माने नै जारि खाना दोननायखौबो सुना लाखानायखौबो हरबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दसे थानानै दै होना होनोसै दै होना हरबाय आं लोगोफोर ओमफ्राय गोदौबाय थाथोंसै खोबहाबना होनोसै एसे गोसा सान्दुङाव जियाबो पापर बायसा है इदि नांथानायखौनो ब्लाउसनि गियानखौ बिराद रागा जायो पापर बायदि रानस्रेमला जुबाय खोमा बारा फोरानबाबो माने फुरलांजोबोसो माबार थिखांना दोनहैनोसै बरिया ग्लब ग्लब गोदौबाय नै लोगोफोर आंना ओंख्रिया सुन्दुरिनो ओमफ्राय नै नाखौ होना हरनोसै नाखौबो माने बांद्राय होआ फिसालाया जाया नालाय लोगोफोर ओंखायनो माने जों बोरायजों आंजोंलाय बेसेथो जानो ओरैनो सासेयाव सनै पिस मोननै होनोसै आरोना बेफोरबायदि गोमोन गोमोन थालिर नुबाथाय थानो हाया आंहा लोगोफोर जानो लुगैयो ओंखायनो माने ओंख्रि ओंखाम मोनसान्दै इखौनो जाना थाथ'नोसै र' लोगोफोर साहा फुदुंनोबो बोराय गैया जिहेतु आरो लोगोसे आरो फिसालाफोरबो गैया ओंखायनो माने आङो साहाबो फुदुंनानै लोंलायासै आरो हारसिंलाय माथो लोंबाय थादो ओरै होननानै ओमफ्राय साहाखौनो थाइसे जाना हरनोसै ओंखामबो उखैनाय मोनदों बिराद जि गोदै लोगोफोर थालिरा न'नि मोननाय अरिजिनेल थालिरफोरालाय गोथाव जाखागोन ना लोगोफोर जेबो मेडिसिन होयि मायि फोमोननायफोराव ना प्रब्लेम गैयि ओंखायनो बिराद गोथाव आरो जानोबो हाइजें बिलाइ गांनैसो खानानै हैनोसै र' मोदोमफ्रुनो माथो हाइजेंआनो देरखांनो हायाहाय दोंनैबानो जागोनहाय हाइजेंआनो बांद्राय मोजां जाखायाखै बिलाइखौ खाना होबा आरो लावलांजोबगोनसो अबा जबदोना जबाखै नायनोसै र' लोगोफोर दैया रानदोंना रानाखै वाव बरिया रानलांबाय लोगोफोर ओमफ्राय माने आं हरनिबो संखादों ओंख्रिखौ लोगोफोर सानैजोंलाय माथो संफ्लेबाय थानो ओरै होननानै हरनिबो संखाबाय आं लोगोफोर सारायसे थिब थिबनो ओमफ्राय एसे फुलाला नुबाय आरो लोगोफोर अब्लाबो गोथाव जाबानो जासिगोन आरोना सुरला सुरला माने थास' आथिं ओंख्रिफोरखौलाय बांद्राय माने कालार नुखाया ओंखायनो ओमफ्राय हाइजें बिलाइखौ एसे गारना हरनोसै र' मोदोमफ्रुनो बरिया मोनबायबो लोगोफोर एसे साखिनानै खांनोसै एसे जबहोनोसै आरो ना जबहोबावनोसै ओमफ्राय खांनोसै जाबाय साखिना नायनोसै र' लोगोफोर संख्रि नांदोंना नाङाखै बरिया लोगोफोर मेजेरलु स्रां स्रां मोनलायलांदों ओमफ्राय माने मैयानि कमेन्टआव मानसिफोरा बुंहरदों आरो खायफाया माने बिदि जारि होबाथाय गोथाव जायो मायो ओरै होननानै ओमफ्राय थास' आथिंखौ आं गोथाव मोनजायो ओरैना खायफा बुंहरदों आरो थारैनो आंबो बिराद गोथाव मोनजाखायो लोगोफोर थास' ओंख्रिखौहाय माबाखौ थास' आथिंखौ आरो ओमफ्राय बाखि थास' बिबारफोरखौ बांद्राय इन्टारेस्ट नाङा आरोना बरिया जाखादो लोगोफोर बयजोंबो सिनायजानाय भाइराल भिडिअ होग्रा आदा एन्टनिनि इउटुब चेनेला
सासपेन्ड जाबायनो आरो लोगोफोर माने थाम्बनेलावनो माने सासपेन्ड खालामदोनो इउटुबानो ओमफ्राय लोगोफोर जोंबो माने साबधान जानांसिगोन आरो जाहाथे बेफोरबायसा दाजाथों जोंबो माने सम सम माने भाइरेल भिडिअखौ होजायो नालाय इनिफ्राय आदा एन्टनिया माने बै दा खालि बावैसो जालांनाय जुरि ब्रह्म आरो सन्जिब माबानि बर'नो नाजारोमोन जायखिजाया बिथांमोननि माने माबाखौ भाइरेल भिडिअ होनायावनो इउटुबा माने सासपेन्ड खालामदोनो आरो इनिफ्राय आंबो एसे माने गिखांनायसो मोनदों आरो माने जोंबो सम सम खायफा माने भिडिअसफोरखौ होजायो नालाय भाइरेल भिडिअनि सोमोन्दै ओमफ्राय अब्लाबो माने आदा एन्टनि माबायाव आरो मोखाङाव दुखु गैया आरो सासपेन्ड जाबाबो बिथाङा माने हेपियैनो दङ माने जेबो सानाखै इनिफ्राय आदानि इउटुब चेनेला गोदान जाबाय आरो ओमफ्राय एनिथिं AN आरो बिथांनि इउटुब चेनेल गोदान खुलिनाया नोंथांमोनाबो थांना नायबानो जाबाय आदाया बुंदों आरो बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय शेयार खालामलायबानो जाबाय ओरैना बुंदों ओंखायनो आङो दा आंनि भिडिअनि गेजेरजों होनाय जाबाय आरो लोगोफोर आं नोंथांमोननो जायफोर गोदान इउटुबार बा भिडिअ क्रिएटारफोर बिथांमोननि थाखाय ससे एसे मोजां माने माबायदि भिडिअ बानायनांगौ माबायदि मा खालामनांगौ खोन्थानो थांगासिनो दा बिनि सिगां नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिबोखाबाय नङा होमबा थांनाय समाव जाबायदि दावराव जानानै थांबाय माबा अहा जासे जानानै आंगायलायनानै साला बिसोरनि भिडिअ हगारनानै आंनि चेनेला मा जाखो मिथिगौ ना माने आन्थनि नार्जारि इउटुब चेनेला ओरैबायदि प्रब्लेमाव दं साला गाइडलाइन स्ट्राइक नांदों खनसेनो मोननै नांखादों ओमफ्राय दा भिडिअखौनो होनो हाला आपलड खालामनो हाला दा बिनि थाखायनो नैबे चेनेल माने जिर'निफ्रायसो दावखोखायो नालाय मानसिया बेखायनो नैबे चेनेलखौ क्रेडिट खालामनाय जाबाय लोगो ओमफ्रायथ' दाना आं भिडिअ आपलड होनो हाला डाइरेक्ट माबा हरखाबाय गाइडलाइन स्ट्रिक नांनानै थाखाबाय आरो ओरैबायदि साला बिसोरो गावलायलायनायनो माबा उन्दुलायनायनो गोबालायनायनो भिडिअ खालाम हगारबाय साला बिसिनि थाखाय आंहा आन्थनि नार्जारि इउटुब चेनेला सेटेप सप्ता खनसेनि थाखाय सासपेन्ड खालामबाय आंखौ मिथिबायना ओमफ्राय गेरेन्टि गैया दोलै बोरैबाबा सप्ता खननैबो जानो हागौ बोरैबाबा मास मोनथामबो जानो हागौ दै एकदम दा सोरबा मिनिगोन आंखौहाय हामदों दुखु गैया नङा होमबा ओरैबायदि माने जोंनि इउटुबारफोरनि थाखाय आङो बुंनो थांसै मालाय बे रब'आ मालाय बिस्रा साला गोसोबायदि आंगायलायनाय जालायलायबाय उन्दुलायबाय आंगायनानै दायो मालाय गोदान आरोबाव हाबासो जाबावबाय हेपि मा होनो बेखौहाय कंग्रेचुलेसन्स हेपि मेरिड लाइफ ना गोथार जुलि गोथार जुलिबा लिरदोंना लिराखैलै गेटफ्रावबा नंगौना नङा साला गेसाव गोफोनसो खिन्थु हाबाया आं जाहैथारनाय नङामोनलै गामिनिब्लाबो बेयावनो आरो मोनसे बाथ्राबाव आरो दाखालि जे आङो भिडिअआव होदोंमोन ना दैबानानि सोमोन्दै लोगोफोर माबानि लावदुमनि गेमस्रिनि दाम्पार बेलथायनाय ओरै होननानै इनिफ्राय बे बेलथायनाया जाहैबाय दिरिं दैमानो लामाया लोगोफोर माबाया नामा दिरिं दैमानो इनिफ्राय दायो इ दाम्पार बेलथायनायखौ माने बोखांनो बुहुद मानसि लैहोर मानसि आरो हौवाफोर हिन्जावफोर जमा नायदों आरो लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय हाय Pagla dia parote